borokni takhok mungsa majra krino Bangladesh Haktorni Jelo Chopjak borokni Nukhugno Chubana ni kok Rikha MLA Brisaketu Debbarma Khwai hangko tula shikor adi blok by khopja champa awar PS Biddapil Lengra Kamini khorokni takho Gurupoddo Debbarma by Rajiv Debbarma thangnai 27 February talo Bangladesh Ariwo thangmani romoit langjaknai Bangladesh Dorbar nokni phasingti phiokjakna da kimung rijak phano tabukbo hastewo rohor jagyako Bangladesh Jelo no toni jakho borokno dakti ke phiogoi Tubunani bagai Bangladesh Day Hasteni High Commission and Protima Bumi by Koklam Shalakyate Borokni Nukhugno je nangsak Chubana ni bokok Rikha MLA Brisaketu Debbarma Sini tabu khwai ni bidabilo haino haito isa phai sokpaijak sini taku Gurupodo Debbarma ni family bai malaijak tei sini borong gana Rajiv Debbarma bin family bai phai malanya hin phaijak tini tei isa haino hai karon borok Bangladesh ni Jelo 6-7 मास ungui tongkha tabo bo maki philiako haini bagui जों खबर खानामाने होइते किसा लेइदों kana haifano जों सिगाङाव फाइथांजाक तिनि हाइनो हाइ बिनि फेमिलि रक बाहायकै तंबुदैखै चले इनि नायना बागै फाइमानि के जों आं बावनि फेमिलि फाइ मालामानि यागुलो बांलादेशनि जागा जे हाइ कमिशनार दङ तै जिनि त्रिपुरा हास्तिनि मुख्यमन्त्री बाय सालायका तै केन्द्रनि मन्त्री बरं गोनां जे प्रतिमा भूमि बाय मालाय जे घटना যত বর্ণ সাবাইকা तै जे खायना नांमानि BSF बाय कमान्डेन्ट बाय DIG बाय जे नांमानि बेबागनो आं सालाय दङ आसा खायो अ मासनि बिसिंगनो बरनो आं तुबि मानानै नि वानसुगो तै बं फेमिलि रक जों चुबानाय प्रतिमा भूमि चिनि केन्द्रनि मन्त्री ताबु त्रिपुरानि MP फानो बबो बरनो सुबासु खलायगा किसा गेसिनि बुबाग्रा बो साहरजाक आं बुबाग्रा बाय कक सालायजाक बुबाग्रा बो आं बाय साहरजाक आं निजिबो बंनो तिनि अ दुइटा फेमिलिनो जे चिनि बरम गोनां Gurupodo Debbarma जे सकपायासाक तै Rajiv Debbarma जे सकपायासाक बंनि फेमिलिनि दायित्व आबो जों नाहारका जों बरक जे फायसाक जों बं फेमिलिनो जे केबिं मुं तंमारक बाहायकै जों आबरकनो बिसिकांगो नरै जों थांमान आबो बं फेमिलि लगिस दं जों तंनाय दिनि यालुति बरक काहामकाय परि दङ तै बिनि बायनि मुं दामसे Khumpui Debbarma बो आगरतला परि दङ ओंखाय ताबुक तिनि 10,330 चाकरि बो पाइजाकनि जरा अमहाय थामानि बागै बेलायखेनो खामानि खलाय हायफानो जों बंनि लगि दङ याल सोंनि लगि दङ ओंखाय जों थैनांगौबो जे बरक सकपायासाक जों बंनि बागै सामं खायनाय आसा खायो अ मासरनि बिसिङाव जों बरनो तुबि मानानै हिनि कारण जों मनो सिरियासलि सामं खाय दङ जेसो दिन पन्द बरक सकपायासाक आंसि जरतिनो जों सामं खाय दङ आसा जरते बं फिलिनो जों दिनि कग्रिका ते बिसिगाङाव सामं खायनाय ओंखाय जों त्रिपुरायाव तो जत गोबां बरकनि न समस्या दङैनो मानो नाथाय जत समस्या सेमिया कारण बुंमु ओंखाय 6 मास निजिनि फेमिलि बायकरि जे कर्ता जे नगनि अक्रा बतिनि फेमिलि बाय 6 मास गरि गरि ओंखाय बुंनि फेमिलि बहुहाय अवस्था चलि दंखना अ वानसुगैनो जों बरनो सुबानानि नि फायो ओंखाय थिनांगौबो जोंनि अमाहाय गोबां मानसिनि टिपारसनि प्रब्लेम दङ जों जे मानसाक सल्भ खायनानि बागै जों जायदों हामबाय